हाय लोगोफोर खुलुमबाय आंनि बे गोदान भिडिअ मोनसे नोंथांमोनखौ बरायहरलायबाय गोबाव सम जालायबाय आं गोलाव भिडिअखौनो हगारनो हाला दिना मानोना बिमाफोरनि सान मादार्स डे बाहाय जोङो थांगोन बिमाफ्रा फिरफिला दैखोगोन आरो फिसाफ्रा बिमाफोरनो माबायदि मान बावगोन आं बेखौ नोंथांमोननि गेजेराव दिन्थिगोन आरो देखायलांगोन नोंथांमोनहा नायलांदो भिडिअखौ स्टार्ट खालामदो नै आं माबायदिखौसो गानखो दखनाया थांसै दानिया रिक्साबो गैबावा दाबो मोनबावा मैयानि नै बारहुंखाजों माबायदि सिमब्रेलांदों जोंनिथिंजाय बिमानि सान फालिनाय फिरफिला दैखांनायजों ज' जाबाय आं देखायलांसै दा नुगोन जिरायनांसिगोन फिसाफोरनि जानानै गाहाम हामलायनाय बावहरनाय जाबाय जोङो बे जे प्रग्रामनि बाख्नायनाय आरो सिबिनायखौ जोङो जागायजेनसिगोन बेनि सिगां इसोरनियाव आरज खालामो फैनांगौमोनब्लाबो नों जोंखौ जाथायनानै आखायसे बेफोरबायदि डेन्जार दिनफोरखौ जाथायनानै जोंखौ बासायबायदि खालामनायनि हाजारसे खालामबाय आखायसे बिसेसनि दिनै संसारि जातिफोरनि सायाव जौसिन आरो बिनि महिमाया नखरनि सायावबो जौसिन बिथांनि मुङानो जाहैबाय आनथेक नार्जारि चिफ काउन्सिलर गस्पेल प्रेयार टावार बिबिसि क'क्राझार आं फंनैसो बुंनाय जाबाय होननानै बुंहरदों जोंनि गुड निउज वर्कार साकारिया हेमब्रम बिथांनि जायगायाव जोङो सावथालखौनो मोननो हाबावबाय दा बेनि थाखाय बिबिसि
दिन्थिबोगासिनो दङ आरो जोङो उनावबो आसा खालामदों बिथांमोननिफ्राय बेबायदि मोजां पारफरमेन्स मोनगोन होननानै जायफ्रा खालामो गोजौसिन इसोरा जों साफ्रोमखौबो बेबायदि मोजाङै लाखिनानै दैदेननानै जाफुंनो हानाय साफ्रोमनि सिगाङावबो हेपि मादार्स डेखौ आं बिमानि अननाय ना बिमानि अननाया ओरैबायदि बुस्थुखि जोङो जेजोंबो रुजुनो हाया जोङो बिमानि अननायखौ बे संसाराव जेसेबां नागिरबाबो जोङो मोननो हाया आं बेवहाय फिसाफोरनि थाखाय जानानै अन बिहाफ अफ चिल्ड्रेन आङो बुंनो सानदों बिमा होननानै बुङोब्ला जोंनि गोसोआव मोनसेल' बाथ्रा जाखांफैयो बेनो जादों अननाय बिमानि अननाया बे बुहुमाव जेजोंबो रुजुजाया जोंनि सासे बिमाया गावनि गथ'खौ 9 मान्थस गावनि गोरबोआव लायो बेयाव बियो बहुद खस्थ' दुखु माब्लाबा माने गावनि गथ'खौ नुनानै गोजोनो आरो दा बे प्रसेसा 9 मान्थस प्रसेसा बहुत गोलाव आरो बिराद खस्थ' आंनि मोनसे लाइफ स्ट'रि आंनि बिमानि आङो खिन्थानो सानदों आंनि बिमाया जेब्ला आङो आंनि बिमानि गोरबोआव दङमोन अब्ला बियो समाव ओंखाम उखैनांगौमोन बियो बिराद बेदर जानो लुबैयोमोननो नाथाय बियो मोनजायामोन आरोना ना थ' बेखायनो आं गैयाबाबो बिमाया आं साप'ज बिमाया गाव गैयाब्लाबो गावनि फिसाया मोजाङै सार्भाइभ खालामलांनो हादों बेखौ बियो साननानै रायो मायो जेनेबा जाहाथे खामानिफोरखौबो थिननाय जायो आरो थ' बेखायनो आङो बुंनो सानो जोंनि लोगोफोर आंनि बिदा फंबाय आंनि बिनानावफोर जोङो जाहाथे बिमाया जोंजों थाबाय थानाय समावनो जोङो बिसोरखौ मान होयो मोजाङै केयार लायो प्रपार केयार लायो आं बेखौ नोंथांनिफ्राय हाबा जानायनि उनाव जेब्ला गथ' मोननो हायो अब्ला बिमा होननानै आइ होननानै गाबज्रि जानायखौ मोना बेखौहाय इसोरा जों बयनोबो बे बोरखौ होनाय जादों बिमा आरो बिफा बयनिख्रुइ गेदेरसिन इसोरनि होनाय हेथर गोनां जायो आरो बे इसोरनि होनाय बोर बेनिफ्राय हाबा जानायनि उनाव जायफ्रा गथ' मोनबाय बिमा होननानै गाबज्रि जायोब्ला ओरैनो खुसि जायो जों बेनो थाङा गोबां गियाननि बाथ्रा बुंलांबाय जों बेफोरखौ गोसोआव लानांगौ होननानै बुंदों आं दा बिसोरफोरनि सिगाङाव आं मिनियो आरो रंजायो आं खुसि खालामो
बेनिखायनो जेसेबां जलस्टारफोर दं जों माबोरै बिमाखौ खुसि खालामनो हागोन बाइबेलाहाय जोंनो खोन्थादों बेवहाय ए नाम्बाराव बिमाफ्रा गथ'फोरखौ इसोरनि नंगौआव थाबायनाय नुब्ला रंजायो होननानै बुङो जोङो प्रथम जहननि तृतीय जहननि जों बेवहाय फरायोब्ला बैसो पसानब्बै बोसोर बैसो बेबायदि बैसोसिमावबो बेयो बे बाथ्राफोरखौ फोरोंनाय जादों बेबायदि बैसोसिमाव बेखौ हुइलासावसो फज'नानै गेरजा न'खराव लांनाय जायो आरो हुइलासाव जिरायनानै सोरगोआव सहैनाय नङा होननानै जिसु ख्रिस्टआ बेखौ स्रा बुंनाय जादों एकमात्र नंगौआ जिसुआल' आरो नोंनो सैथोखौ होनो हायो बे जिसुआल' नों जिसुनियावल' नंगौ आरो सैथोखौ मोननो हागोन आरो बेनाव गबो जानायखौ मोननो हागोन आरो बे जिसु ख्रिस्ट'जोंल' नोङो सोरगोखौ आवग्रिनो हागोन बिनि अनगायै गुबुन बेबस्था गैया नोङो दुष्टनि लामायाव दाथां आरो दुष्टनि खामानिखौ दासोलों बेखौ दामाव एनाय मावनायनिफ्राय गोजानाव था बेखौ दाला गावनि लामाजों थाबायबाय था दा जों बबे लामाखौ लानानै दिनै जों बेफोरबायदि बुंनो आवगायबाय थादों Hai madam, मा जाखो? माथो मेदामखौ नुथाराखै माथो दासो नुदों नै गावदां दं दासो नुदों नैबे मेदाम गावदांखौ फिसा आयै सना नांबाय ए औ औ ए जुदासो सानैजों लोगो मोनबाय मा जायो मादार्स डेनि मा जाहैयो बबाव जाहोनो मादार्स डेनि मा दं मादार्स डेनि मा जाहैयो होनदां आलु बाथोन बाय गोजा ओइ सुनदा थादो नै लोगोफोर जोंहा दिनै मादार्स डेनि थाखाय गिफ्ट मोन्दों फिसाफ्रा जोङो गिफ्ट बयनोबो होजोब्बाय दिनै मादार्स डे सारा बुहुमावनो दिनै मादार्स डे फालिदों थ' बिमाफ्रा फिसाफोरखौ माबायदि खांलाङो गोरबोआव माबायदि 9 मास लानांगौ जोनोम होनांगौ दुखु खस्थ' लानानै थ' बिनिखायनो फिसाफ्रा जोंनि थाखाय मोनफा मोनफा अननायजों गिफ्ट होदों नै थ' नायलांदों नै नोंथांमोना सामस गंसे होदों हरलिक्स जाग्रा काप मोनबाय नै लोगोफोर खुसि आङो मोजांथारनोसै मोजांखा लोगोफोर आंनि चेनेलखौ नायलांदो अननानै